हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आं आंनि मोजां मोननाय आरो साखारफोरनि अननायखौ बयनिसिमबो फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर आं दिनै मोनायावसो भिडिअ खालामनो मोनबाय। मा होनो दहाय बेलासियाव फिसा मोनसे बुस्थु खालामदोंमोन नालाय आङो, ओमफ्राय बेखायनो ओरैनो थास्लायस्लाय मा खालामनो होननानै आङो भिडिअखौनो मोनसे खालामनोसै होननानै खालामबाय आरो। थ' नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय। मोजां नुला नै खोमसिबो जाबाय नालाय बारा मोजां नुला। थ' नायलांदो लोगोफोर, मोनाबाय, ओंखाम ओंख्रिबो मोनखांबायानो, मोनसिगोन। ओमफ्राय आं नोंसोरनो मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों आरो बिराद मा होनो बयबो नुबानो जानो लुबैयो बे बुस्थुखौ। ओमफ्राय मोनाबाय, आयौ माथो गलाबाबो नै जि मोजां बारनानै दं नै, खोमसि मोजांखौनो नुला, खोमसि जाबाय लोगोफोर, बेखायनो मोजां नुला, नङाबा खिथिबावगौमोन आङो। एसे आरो मा होनो नांदोंना नाङाखै, नांदोंबाथ' गाबोन मोनजागोन। मा बुस्थु नायनो नागिरदों आं, नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। खामफ्लायावनो होबाय नै आं दामप्लेनो जिरायनानै थाबाय दसे, ओमफ्राय आं नोंसोरनो खिथिनो नागिरदों मा होनो फान सादोंमोन आं दहाय लोगोफोर, माने बोराया गैया आरोना, बोराया बिदिनो दस्रायाव थाङो, अबाव थाङो, हौवा मानसि अबावथो मोनबाय थानो जोंलाय, ओमफ्राय हिन्जाव मानसियाथ' न'आवनो थाबाय थाखायो नालाय, बेखायनो मा खालामनो मा मानो मोननानै फान सानि र' होननानै साबाय आरो आं, ओमफ्राय बे ओंखाम संग्रायावनो सादों। ओमफ्राय बेखौनो आं ओरैनो थास्लायस्लाय मोनायावबोथ' बोराया थाब फैखाया, बेखायनो ओंखाम ओंख्रिबो संखांबाय, ओमफ्राय नायनायनि र' होननानै लोगोफोरनो दिन्थिनि र' होननानै आं भिडिअखौ खालामनाय जादों आरो। होमबा नायलांबाय थादो लोगोफोर, आं मा खिथिनो नागिरदों खिथिलांसै, नोंसोरबो नाय। थांनि र' देखायनि, नै बे जोंनि माइ दोननाय जायगा गैया नालाय, बेखायनो ओंखाम संग्रायावनो दोनबाय आरो। बिराद माबा दं हनै मा होनो माइ गोलैजोब्बाय, बेखौ एकदम नस्थ' खालामजोब्बाय आरो बे बुस्थुआ, बेखायनो रागा जोंनानै आङो सादों आरोना। माथो बेलाय मानसि जानांगौखौ दस्रा बुस्थुआ जायोबाथ' नोंबोबाबो रागा जाखागोन ना, रागा जोंखागोन ना, बेखायनो आंबो रागा जोंनानै सादों आरो। नायलांनि र' नांदोंना नाङाखै। आं एन्जर सादों लोगोफोर, एन्जर मालायफ्रा माइबारि ओमफ्राय बिदिनो दंग' दंलाफ्राव सोरबा सोरबा सायो, बांसिन मानसियानो सायो, सानानै जायो। ओमफ्राय आं न'आवनो सानायनायनि र' नांना नाङा होननानै सादों आरो। होमबा नायलांनोसै नांदोंना नाङाखैथाय। नै एकदम अबस्थाखौनो खाराब खालामजोब्बाय आंनि ओंखाम संग्राखौ नायलाय, एकदम नै माइआ आद्रि जाजोब्बाय लोगोफोर। नायलांसै, अह नांदों, ओहै मोनजासिगोन नै, थैदोंना थैयाखै र' नायनि, साल्लाखे जाग्रा बियो, आंनि माइ जाग्रा, आं सादोंमोन। नै अबस्थायानो गैला लोगोफोर, एकदम नै माइखौ अरग्लिजोब्बाय नै, आरो हरैलाय हरैबो नै खुरजोब्बाय, एकदम नायजाला नै सेस। फाइनालि नै नांमारबाय, साल्ला दासो मोनसिगोन पेथिखौ, एकदम नै माबायदि नांदों। आरो बेल' नङा दै लोगोफोर, दंबावो मोनसे साबावदों आं बाहेरायाव, नांदोंना नाङाखै र' नायनि। नै मालाय एन्जर गोदादों, अनलाजों जायोनो नै।